हेलो मानगोनां BPF नि एन्टि-इलेक्टुएल सार गेदेमा नोंथांमोन। सानसे समाव नोंथांमोना ससियेल मिडियायाव फैनानै हारिनि थाखाय ओरैबायदि गिदिर खोथा बुंग्रामोन, ओरैबायदि गिदिर खोथा बुंग्रामोन। दिनैहाय बर' हारिया ओरैबायदि मोनसे अलखदाव गोलैहां अबस्थायाव मानो सिरि? बबे गरं सिङाव हाबनानै थाहैजोबखो? मानो जेबो बुंफैयाखै? नंगौ, जिहेतु मैया सेक्रेटारियेट अफिसाव जालांनाय जाथाय, बे जाथाया संबिधान हिसाबै जाथावना नङा आरो जानो नाङामोन। नाथाय बिथांमोनखौ समा थिनदों मानगोनां रायजोफोर, बिथांमोनखौ समा थिनदों। दा बे जाथायनि गुबै दायनिगिरिया सोर? बै BPF नि एन्टि-इलेक्टुएल आरो सानैसो इउटिउबारफोरनियाव सोंदों आं। बेनि फिननायखौ नोंथांमोना होनांगौ। आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों आसामनि चिफ मिनिस्टारा? बेनि फिननायखौ रोखायै होनानै दोनदों। जोंनि 6 शिड्युल एरियायाव आसाम गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टआ माबा मोनसे थांखि लायोब्ला 6 शिड्युल काउन्सिलनि NOC लानांगौ जायो। 6 शिड्युलनि NOC कागज मोनाब्लाथाय आसाम गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टआ 6 शिड्युल एरियानि जेबो खहा जानाय, जेबो खामानि मावनो हाया होननानै रोखायै बुंनानै होदों आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया। अब्ला NOC खौ सोर हरखो? जोंनि 6 शिड्युल काउन्सिलनि NOC खौ सोर हरखो? मानगोनां हाग्रामा महिलारि सारा 6 जनजातिनो ST खौ नोंथांमोनाबो लादो न' होननानै जासिना होनाय जायाखै मा बेयो NOC हरनाया? Lại phải đi. Lại phải được. Ôi, xuống lại. Ôi đi về. Gì đâu bộ sát stress lắm. Ra phòng anh đi.
Haliguru.